Hello guys men, दिनै नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बराय हरबावबाय। दिनै दाउ बेदर हांनोसैलाय। सामब्राम हालदै बै गरम मस्ला होखाबाय आङो। ओमफ्राय नै एभ्रि माबा मिट मस्ला होनोसैलाय एसे। ओमफ्राय नै बेखौ होनांगौ आरो मिलौवो। कस पपि सिड। बे 100 ग्रामावनो नै दामा 245 पपि सिड बिराद मिलौवो बेखौ होबा। आंबो बुजिगोन मोजां नङा जौ फेनाया बरिया मोदोमफ्रु मस मोनहैथारसिगोन आरोखि। मोजां नङा जौ लोंनाया आंबो बुजिगोन मोजां नङा जौ फेनाया थेवबो दिनै लोंबाय आं ओंखारनोसै फेजासे जौ गारनोसै गारगोनथ' गाबोननिफ्राय आं जौ लोंथारला आंबो मिथिगौ मोजां नङा जौ लोंनाया आंबो बुजिगोन मोजां नङा जौ फेनाया बेखौ एबार दसे गेसावखौनो दोनसै। माइब्रानि माथानि आंगुरनि खाजुनि खथनुबाय आं देसि बेलाथि माइब्रानि माथानि आंगुरनि खाजुनि खथनुबाय आं देसि बेलाथि साहारा बाला एसे बोलोमा लैथो लैथोमा एसे बोथोआ गंसे गंनैया आंबो मिथिगौ मोजां नङा जौ लोंनाया। बरिया जाबाय गाइस मेन नै सलिड जारां रां मोनखाबाय नै जाबाय। Oh my god सलिड जाखाबायलै। नै दाबो उखुन्दै खुगासिनो। हैद मा खावोलै। हिन्जावनि संसार माइरंनि माइ गाबनि खथनुबाय सातनिजों लागायदो। गोथावखा। हिन्जावनि संसार